मावथारो माने वेलकाम बेक टु माय यूट्यूब चेनेल आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय दा जोङो पासिघाट बडाकआव बेरायहैनो थांनो नागिरदों नोंथांमोना आंजों लोगोसे थफादो थदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो थांनो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय लोगोफोरा माखासेया दंबावो ओमफ्राय सासेया साफा खालामगासिनो स्कुटि जोङो दा पासिघाटआवनो दंफैयो ओमफ्राय फैनाया जोङो हरसे जाबाय जानानै ओमफ्राय दा माने बेरायनो थांनो नागिरदों जोंहानिनो बाजैनि बिमायं जायो गासै जोङो 6 जन फैदों iya hathai arna hathai beregan iyaवनो मोनो ड्रेसखौ जोङो दा हाथायाव एसे शपिं खालामनो फैबाय ना अबेयाव बेरायो थांजासिगोन आरो जायगा सापरिनिया इयावनो हाथाय इयोसो सानदे बाजार इदि सापरिनि फैनायाव जोंनि सापरिनि जायगानिफ्राय दखान होफैयो जोंनि गामिनिनो आब'मोन ओमफ्राय बिदिनो बेलेगफोरबो फैयो आरो सापरिनिफ्रा नोंथांमोना नायलांबाय थादो ये कितना है 200 जों गस्लाफोर नायनायावनो बायनायावनो नागिरनायावनो एसे गोबाव जाबाय बेनि थाखायनो भिडिअखौ लानाय जायाखै बयबो गावबागाव ड्रेस नायदों बेयाव माने मबाइलखौ हमनाय जादियासै बेनि थाखायनो टाइम हास्लाबैनि नोंथांमोननो देखायनाय जादियासै जोंनि गामिनिफ्राय फैनाय माबा दखान होनायफोरखौ फैबाय लोगोफोरा जोंना Rana Gandala
जोङो बडागाव सफैबाय खारबायसो दा जों बडागाव सफैबाय बोरै मोनदों लानो गोनां ना नों ओरै लानो हायोब्रा नै इदि लानो हायो बिराद हेभि नुयो नै इदि इलाय दैयाव थांसिगोन आरो गाहायाव नोंथांमोना नायलांबाय था बारा मोजांखौ देखायनो हानाय नंला थेवबाबो देखायनो नाजाबाय आरो चलो जागासिनो गाहायनि दै नायनो एसे गोजौआनो खोमा ना गनसो लाजोबदों ना मानसिफ्रा आयौ गोलै जानो गिदों हिलसो गाननानै फैबावदो सानैजों हमनि जा लोगोजों हमबाय आरो ओइ गिरिले सोरबा गोलैबाय दै नै मोनसेया थाबायनो हाला जुदा खेवनोसै दा खेवनोसै दा नङाबा गोलैगोन ओइयाव गोलैखाबाय आरो लामाया नायलाय गिनांगोन आरो फैया चलो लामायानो डेन्जारलै नै सासेया जोंना उथिंजाना अरे खायसे ए माबाया हाराया बिराद गोजौनिफ्राय मनीषगन ना मनीषगन हम लोग पहुंचने वाला है थोड़ा सा है और देखो रास्ता कितना भयंकर है
बेचारा पैर दर्द हो गया। आथिंआ अबस्था गैला मानसिनिया हिल गानना फैनानै। मामाया apa? Apa aru gahay to? Naile? Ha? Aha. Thay bay le, thay bay. Ay hagra kem. Nay, gota para thangna. Thay bay. Mane bay. Hey, tuh jangan datang ini. Bon kalam. Hamko di sarap. Oh, hamko mana tuh? Adi, dia mau sekarang baik. Baik. Mobile kamu jangan lupa. Mobile ada. Mobile tak? Anda tangkral ini. Ro. Hamko beli itu deh foto. Wah, aku purni aku deh foto. Nah. Lada, adi jangan lu. Nah, tuh. Ayo. Saya mau dah. Yes. Tangga apa ini yang rokep sih? Isar mau dah ya. Video खालामनो हानाय नंलालै आं मावदो थिगसे जोङो सिगांसिम थांनो हाला दा जोङो बेनिखायनो थांफिननोसै आरो लोगो मावथारो माने लोगो मावनायनि थाखाय जोङो दा थांथ'ला नै माखासे गोजौआव थांबाय दा जों थांथ'नो हानाय नंला नों थांगोन आं थांथ'ला Di yang naik yang lu mau sebentar ya malah light beri light jaket ya sampai sampai kalam ya di lu mau sebentar ini yang dun sebentar अभी उनके समय बैठ के करना पड़ेगा Don bayi sih nggak ada don. Don bayi nggak ada malai. Logo माखासेखौ नेगासिनो सिगां दाउ गोजौआव फैग्रोनाय जाबाय मानोना आङो आथिङा बिराद सागासिनो ओमफ्राय लोगोफोराथ' थाब थाबायनो हागोन नालाय बेनि थाखायनो आङो सिगां फैग्रोबाय आरोना ओमफ्राय गोजौआव एसे गोजौआव नेनानै थाबाय गोजौनिफ्राय गाखोनानै फैनानै जा मेंखाबाय आयौ एबारनिफ्राय जिन्दगि आङो गाहायाव थांखाला गाखोहैखाला माने जा मेंबाय आथिं साइथिं सेस एबारनिफ्राय आङो थांथारला अ माय गड जा मेंखाबाय आरो आङो लेरेला मिलेगा कि नहीं फिर भी देख लो बाई चांस सीधा में मिले तो यहाँ ले लो सुने देखिए वीडियो से लास्ट सीन दा जों थांनो नागिरबाय
नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव।